प्रकाश नों गावखौनो नोङो क'क्राझार जिल्लायाव थानानै नों वान साइड जानो थाखाय नों समाया आरो नोङो सासे बर'नि इउटुबार सासे बर'नि मिडिया होननानै नों बुंनानै लानो लाजिनांगौ आरो नों बायदि सासे वान साइड मानसिया क'क्राझार जिल्लायाव थानो समाया जुदि थारैनो बे सुइजारलेण्ड बायदि जामारोब्ला मा खोथा सुइजारलेण्ड जुदि सम दङब्ला प्रकाश प्रमद बर'नि न' उसुं उसुं गावनि बारि बागानाव फुल गायनो थाखाय नोङो थांना थाहै नोंनि फुख्रियाव नैबायदिखौ दोन नोंनि अमा फारामाव नैबिदिखौ दोन नोंनि बे दरखङाव हाबनायाव नैबिदिखौ दोन नों फोरों प्रमद बर'खौ फोरों सार नोंनि न'नि बाउन्डारियाव सुइजारलेण्ड बानायनानै ला बेबायदिखौ फोरों बिल्डिं बानायनाय लामा बानायनाय बे लामा बिल्डिं बानायनायखौल' डेभेलपमेन्ट सानदों खोथाया हले सैथोलै प्रकाश सैथो लामा बानायनाय बिल्डिं बानायनाय बेबायदि माखासे जौगालुखौ जोंनि बर' समाजनि गेजेराव गोदोनिफ्राय उपेन ब्रह्मनि दिननिफ्राय बेबायदि मालायजों हरजानाय बे बिल्डिं सिङाव बे लामाजों सोर बानायो फाखा लामाखौबो गुबुन आसाम सरकार भारत सरकारनि आन्दारावसो बानायनो गोनां जागोन बोसोरसे थाबायबानो बे लामाया बायलाजोबो गोलाव गोलाव दालां बानायगोन बोसोरनैनि उनावनो दालाङा बायस'गोन आरो बेखौ सोर बानायफिनगोन बिनि थाखायनो उपेन ब्रह्मआ मालायजों हरजानाय मालायजों सालायजानायखौ जोंनो नाङा जेब्लासिम बर'फ्रा गावनो खुंथाय खुंनो हाया अब्लासिम जोंनो नाङा बेबायदि बिल्डिं लामा गोलाव गोलाव दालां उपेन ब्रह्मनि दिनावनो भारत सरकार आसाम सरकारा जासिदोंमोन नाथाय उपेन ब्रह्मआ बेबायदिखौ गनायनानै लानो हायाखै आसाम सरकारनि बिल्डिं हरनायखौ नाङा भारत सरकारनि लामा दालां हरनायखौ नाङा जोंनो भारत सरकारा जुदि बर'फोरनो डाइरेक्ट बर'फ्रानो जुदि सालायनो हानाय खुंथायखौ जुदि भारत सरकारा हरोब्ला भारत सरकारा आसाम सरकारनो हरनानै आरो आसाम सरकारा बर'फोरखौ आरो नाहरनाय बे मालाबाबो गनायथाव नङा होननानै उपेन ब्रह्मआ बेबायदिखौ एक्सेप्ट खालायाखै बिटिसि बायदि एकर्डखौ खालामामोनब्ला खिजान दिनै बिटिआर एकर्डखौ खालामनायबो जानाय नङामोनदां आरो खालामनांनायबो नङामोनदां डाइरेक्ट बड'लेण्ड स्टेट तेलेंगानाफोर बायदि मोननो हागौमोनदां रायजो राजाफोर नाथाय मा खोथा बुंदों बिटिसि एकर्डखौ गिनानै आसाम सरकारा बिटिसिनि पावारखौ गिनानै बिटिसिनि पावारखौ सिफायनो थाखाय प्रमद बर'नो गबिन्द बसुमतारीनो कौटि थाखा होनानै जोंनि खोनानो मोननाय मथे सरकारखौ सिफायनो थाखाय आसाम सरकारा ओरैबायदि खर' सादोंमोन बिटिसिनि माखासे पावारा स्टेट आलादा माखासे पावारखौ लानो थाखाय माखासे खामानि मावबाय थानायखौ आसाम सरकारा बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफ्रा भारत सरकारजों माखासे सावरायबाय थानायखौ मोनथिनानै माखासे आसाम सरकारा खर' सानानै बर'फोरनि गेजेराव माखासे खर' सानायनि टेब्लेटखौ बिथाङा दौनानै हरो बुजिबाय प्रकाश माखासे आसाम सरकारा खर' सादों बिटिसिनि पावारखौ नुनानै बेबायदिखौ जोंनि बर' लिडारफोरनो खर' सानायनि टेब्लेटखौ दौनानै हरदों आरो बे टेब्लेटनि दामा जाहैबाय टेब्लेटनि थरसेनि दामा जाहैबाय 3 कौटि बुजिबाय जोंनि खोनानो मोननाय मथे आरो माखासे गारबोनाय समाव जेब्ला बिटिसि सरकार जादोंमोन अब्ला बिजिरनानै नाय जेब्ला बिटिसि सरकारखौ सालायदोंमोन अब्ला सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपि जोंनोबो एमएलए सिट नांगौ एमसिएलए सिट नांगौ मालाबाबो रावबो खुगा सिनो हायाखैमोन दिनैनि समाव मानो खुगा सिनो हाखो बिनि उत्तरखौ नों सोंनानै नाय प्रमद बर'नाव जि समाव कुनु गोनो गोथो जानो नाङा रायजोफोर गोनो गोथो जानायनि प्रश्न गैया हारे बे रावाथ' प्रमद बर'नि जानो हागौ बहाथिं रिंखांदों बेबायदि रावखौ खोनायोब्ला अरनबारि गेजेराव थानानै खोनासङोबा साबसिन जागोन बेबायदि बड'लेण्ड मोनाबा जों जिराया बे रावखौ जों हाग्राबारियाव थानानै खोनासङोबा साबसिन खोनागोन दिनैनि समाव दिपेन बर'आ बेबायदि बुंनो हागोन ना हाया बड'लेण्ड मोनाबा जों जिराया बेबायदि रावखौ दिनैनि समाव बहा नागिरना मोनगोन
नागिरनानै मोनफिनोब्ला गोसो गोरबोआव सोनानै दोनथावथाव। दिनै राजखान्थिया फैगोन आरो थांगोन। राजखान्थिया फैगोन आरो थांगोन, नंगौना रायजोफोर? नंगौ, बे खोथायावलाय सैथो। प्रमद बर'आ नंगौ खोथाखौनो बुंदों। अब्लाथ' प्रमद बर'आ आबसुखौ लानानै राजखान्थिसो गेलेदोंमोन। दिनै प्रमद बर'नि खुगानिफ्राय खोथाया गासैबो सैथो जाबाय। नंगौ फैगोन आरो थांगोन, नंगौना रायजोफोर? आबसुखौ लानानै प्रमद बर'आ राजखान्थिसो गेलेदोंमोन, बे सैथो जाबाय। आंखौ वान साइड टु साइड बाथ्रा बुंगोन। मानो होनायाव जों थानांगौ। जों मिडियानि सुबुङा बे बाथ्राखौ बुङाब्ला, मेगन मेसेबनानै सोरनिबा आन्दायाव थायोब्ला बे गोरोन्थि। नंगौ, मिडियानि मानसिफ्रा जुदि मेगन मेसेबनानै थायोबा जानाय नङा। नाथाय नोंथाङा बा नों फंबाया सोरांबानो प्रमद बर'खौ बाख्नायनाय नोंनि जुदि भिडिअखौ दिनैनि समाव जुदि एंकाउरि खालायोबा NDBनि जानानै मोनबेसे भिडिअ हगारखो? प्रमद बर'खौ नों आसि थुनानै फंबायसो बुंनाय नोंनि भिडिअ दं, बुंनो हागोन ना? जुदि नों सासे बर'नि इउटुबार बा बर'नि नों मिडिया होननानै गावखौनो गनायनानै लानो हायोब्ला अब्ला नों सोरांबानो प्रमद बर' मानो थाखाय बाख्नायनाय बिनि जानगार हागोन ना हाया? जानगार हागोन ना हाया? नाथाय नोंनि बुंनाय खोथाया गासिबो नंगौ। मिडियाफ्रा मेगन मेसेबनानै थायोबा जानाय नङा। नाथाय नों फारसे मेगनखौ मेसेबनानै फारसेल' नायगासिनो। थाइनैबो मेगनखौ नाय। नों थाइसे मेगनखौ मानो होथेनानै लादों? थाइसे मेगनखौ नों मानो होथेदों? थाइसे मेगनखौ नों मानो नायदों? बेखौ बुंनो हागोन ना? हागोन ना? इउटुबारा प्रमद बर'नि इउटुबार बुंनानै ला। जुदि बर' निउसफोरनि बर' मिडियाफोरनि जुदि माखासे संबिजिर दङब्ला, बिथांमोना जुदि आयेन दङब्ला प्रकाशनि बुंनायखौ एक्सेप्ट खालायनो हागोन ना हाया? जुदि नोंथांमोना नोंथांमोननि माखासे सेसनाव जुदि बेबायदि माखासे रुल्स दङब्ला, नोंथांमोना जुदि बेबायदि माखासे फान्डलपियाव दङब्ला, सोरखौबा फुं बेला जुदि सोरबा चेनेला बाख्नायनाय, सोरबा सासेनि जानानै जुदि बुंनाय रुल्स दङब्ला नोंथांमोनखौ जा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय नोंथांमोना प्रकाशनि बुंनायखौ गनायनानै लानो हागोन ना हाया? आरो नोंथांमोना जुदि बर' हारिनि थाखाय जुदि निउस बा सोरबा सासेखौल' बाख्नायनाय बे मिडिया मालाबाबो जानो हाया। आरो मालाबाबो प्रकाशखौ बर'नि निउस होननानै जों गनायनो हाया आरो मालाबाबो गनायनो हानाय नङा।